हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय थाबाय दिनै आङो जोबोद एक्साइटेड मानोना जोंनि बे धेमाजि डिस्ट्रिक्ट सिमेन्ट-सापरियाव हांमा गामियाव आदा मेन्डेलाया फैनानै दंफैयो जोंनि न' खाथियावनो जोंनिफ्राय न'खरसे बारबानो मोनो आरो बेवहाय आदा मेन्डेलाया फैना दंफैयो बेनिखायनो आं जोबोद एक्साइटेड माने आदा मेन्डेलाखौ लोगो हमनो थाखाय थांनो नागिरदों आङो दायो आं न'निफ्राय ओंखारबाय जोंहा न'निफ्राय खाथिथार नालाय आदा मेन्डेला थानाय जायगायाव मोनफैबायबो जोङो दसे जिरायनोसै बिथाङा ओंखाम जागासिनो फाइनेलि नै बै समा मोनफैबाय जाय समखौ आं नेनानै दंमोन आं आदाखौ गांसे आर'नाइजों बरायबाय आरो बिथांनिफ्राय बोर मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों लोगोसे आदाखौ थेंक इउबो जासिहरबाय भिडिअनि गेजेरजों दसे फट' सिजनबो सोलिबाय मोजां गाज्रि रायलायबायबो इउटिउब चेनेल दङ आंनि फंनैसो बुंनानै होदो अलका एसके फार्स्ट टाइम बिथांखौ लोगो मोन्दों आरो बेबायदि मोगा-मोगि बिथांजों रायज्लायनो मोन्दों बेनिखायनो एक्साइटमेन्टजों लोगोसे नार्भासबो जादों मा बुंगोन मा बुङा गावखौनो जेबो गमखौनो मोनाखै थेवब्लाबो गोसोआव जि फैदों बेखौनो फंनैसो बुंबाय माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना निमाहा होलांबानो जाबाय थेंक इउ आदा जोंनि जायगायाव फैनायनि थाखाय आरो जों नोंखौ दिनै लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो आं बे गोजोननायखौ आंनि चेनेलनि गेजेरजों गासै रायजो राजाफोरनिसिमबो फोरमायहरनाय थाबाय गोजोनथों दानिया नै जोङो बिथांजों दसे रायज्लायनानै बिथांनिफ्राय बिदाय लाबाय लोगोसे गयबो जाबोबाय बिस्रानावनो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हायोब्ला आंनि चेनेलखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे लाइक बाटोनखौ थुनानै होदो